तामुलपुराव बर'नि दोरोङारि मोसानाय खाम दामनाय सिफुं सुनाय आरो सेरजा हुनाय हारिमुआरि मावबादा खुंदों। तामुलपुर आन्चलिक हारिमु आफाद आरो आलायारन हारिमु आफाद तामुलपुर जिल्लानि बानजायनायाव सानबानि हाबाफारिजों बर'नि दोरोङारि मोसानाय खाम दामनाय सिफुं सुनाय आरो सेरजा हुनाय हारिमुआरि मावबादाखौ खुंदों। तामुलपुर जिल्लानि मथंगाफुरि देंखो फैसालिनि नब्लाङाव थांनाय 15 मार्चनिफ्राय जागायनानै फैगौ 20 मार्चसिम सानबानि हाबाफारिजों बे हारिमुआरि मावबादाखौ खुंनाय जादों। तामुलपुर जिल्लानि दाब दाब गामि ओनसोलनि लाइमोनफोराबो बे दोरोङारि मोसानाय आरो खाम दामनाय जथा दामनाय सेरजा हुनाय आरो सिफुं सुनाय फोरोंथाय मावबादायाव बाहागो लादों। बर'नि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा बारदै सिख्ला दावस्रि देलाय बायदि बायदि दोरोङारि मोसानायजों लोगोसे खाम जथा सेरजा सिफुं सुनाय बायदि दामजु दामनायखौ फोरोंनाय जादों। मख'नो गोनांदि इयुन जोलै लाइमोनफोरखौ जोंनि बर'नि समायना हारिमु मोसानायनि फारसे थुलुंगाखां होनो थाखाय आगुनि बोसोराव लानाय बादिनो बे बोसोरावबो लानाय जादों होननानै फोरमायदों बानजाय आफादा। बेजों लोगोसेनो बर'नि समायना हारिमुआरि मोसानायखौ मुलुग दरबाराव दिन्थिफुंनो थाखाय तामुलपुर जिल्लानिफ्रायबो गोबां लाइमोनफोरानो गोख्रों बाहागो लाबोबाय थादों होननानै दुलाराय बर' हारिमु आफादनि नेहाथारि फुलिन मुसाहारिया फोरमायदों। खुलुमबाय नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोननिसिम जों दिनै मैयानिफ्राय जागायनानै तामुलपुर आलायारन हारिमु आफाद आरो तामुलपुर आन्चलिक हारिमु आफादजों जयै लोगो नांनानै जोङो मोनसे सानबानि हारिमु मावबादा मोसानायनि सायाव मावबादा लादों। आरो बे मावबादानि थांखिया जाहैबाय जोङो जाहाथे उन्दै उन्दै गथ'फोरखौ गावसोरनि मोसानायनि सायाव एसे डेभेलप खालामनो थाखाय जोंनि हारिमुखौ एसे जौगाहोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे जोङो दाब दाब जायगायाव बे बारदै सिख्ला बागुरुम्बा बायदि बायदि मोसानायखौ जोङो भारतनि दाब दाब जायगायावबो मोसानो गोनां जायो। बेबायदियै जोङो इयुन जोलैखौ लाखिबाय थानो थाखाय जोङो बेबायदिनो दिनैनि मावबादाखौ लानाय जादों। जाहाथे गथ'फोरा बा जोंनि इयुन जोलै मोसाखावरि बिथांमोना मोजाङै मोजां रोंनानै आरो जोंनि हारिमुखौ मोजां दावगानायाव जाहाथे एसेब्लाबो हेफाजाब होनो हाहैथों होननानै जों बे हारिमु मावबादाखौ लानाय जादों। आरो बेयाव दिनैनि मावबादायाव फोरोंगिरि महरै जों लाना फैदों खाग्राबारि आन्चलिकनि जोंनिनो हारिमु आफादनि सेन्ट्रेल हारिमु आफादनि बिथाङा फोरोंगिरि बा इन्सट्राक्टर मुस्रिमा सानमति बर' बिथांखौ लाना फैनाय जादों। दिनैनि जोंनि थांखिया बेनो जे जोंनि बर' हारिमु हिसाबै जिहेथु गोबां जौगानाय आरो जौगानायनिख्रुइ आरो जौगानायसिन खालामनो हाहैथों होननानै जोङो बे हारिमु मावबादाखौ लाबाय थानाय जायो। बोसोरफ्रोमबो जों लाबाय थायो आरो इयुनावबो जों लाबाय थागोन। जोंनि बुंनांगौआ बेखिनियानो। बेसेबांसो इयाव मोसाखावरि बिथांमोनाबो दिनैसिमावलागै जोंनियाव बेयाव 60नि सायाव मोसाखावरि बेयाव दङ। बिथांमोनखौ साबायखर बावदों आं दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय। आरो मैया जिहेथुबा जोंनि बे बागुरुम्बा दोहौआव मोसानानै बिथांमोनानो जोंनि आसाम सरकारनिफ्राय 25,000 करि आसाम सरकारनिफ्राय 25,000 करि अनसुंथाइ बा मोसानायनि बान्था हिसाबै मोनबाय। बेनि थाखाय आं जोंनिनो आसामनि गिबि मन्त्रि मुस्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ आं हारिमु हान्जानि तामुलपुर हारिमु हान्जानि जानानै आं रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे आं जिहेतु एक्सपार्ट कमिटिनि सासे मेम्बारमोन बिनिबो जाहैनानै आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। गोजोन्थों। जोङो नुनो मोन्दों जेनेबा बर' हारिनि मोनसे सिनायथि नोंथांमोना तामुलपुर जे हारिमु आफादा बेखौ फोजौखांनाय बा फेदेरखांनाय बा जौगाखांहोनायाव माबायदि मदद बा थुलुंगा होबोदों होनना सानो नोंथाङा? तामुलपुर हिसाबै जोङो गोबां नङाबाबो एसे एनैब्लाबो जोङो गोबां जों जौगानाय फारसे एसे आगान सुरनो हादों। मानोना दिनैनि मुगायाव जोङो
नैबे जोंनि जायगायावल' नङाबाबो जोङो भारतनि दाब दाब जायगायाव थांनानै जोङो जोंनि हारिमुखौ दिन्थिफुंहैनो हादों। बिनि थाखाय आं गावखौनो देरगानाय मोनो जे आं सासे बर' फिसा जानानै जोंनि हारिमुखौ लानानै गुबुन दस्रा जायगायाव दिन्थिफुंनो हानायनि थाखाय। नोंथांमोना बबे जायगायाव जि मोसानायखौ दिन्थिफुंनो खाबु मोनखो? जोङो अल अभार इन्डिया गासैबो ओरैबायदि जायगा गैया जे जों इन्डियानि दाबफ्रोमबो जायगायाव जोङो मोसानायखौ दिन्थिफुंनो हाहैबाय दिनैसिमावलागै। जोङो दा बेजोंनो लोब्बा लानानै जोङो जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरा जों जाहाथे जोंनि बोराय बैसो जाहैब्ला बिथांमोनानो जाहाथे जों दैदेननानै जोंनि हारिमुखौ मोजाङै मोजां लाखिगोन होननानै आं मिजिं थिनानै बे हारिमु मावबादाखौ लानाय जादों आरो। थेंक इउ।